당세야. आंनि खाफालखौनो गाज्रि सानना लानांसिगोन। आंखौ रावबो बुजिया, खमसे खम आंनि हौवाया बुजिनाय मोनबाबो। खोनासं लैखोनसारि, जिबनावबो फैफिननांला दे जोंनि न'आव, मोनथिबाय? जोंनो नोंखौ नांला, रामोनदानोबोथ' नांखाला। जोंहा रामोनदानो गुबुन हिन्जाव नायनानै लाबोगोन। रामोनदाया दा माला न'आव फैयो, न'आव फैबानो नोंसोरखौ फाथैलाय बिसि होनसै। नाङा आंनो नोंनि बायदि लैखोनसारि बिहामजो। सिमाङावबो फैनो साननाङा नोङो, मोनथिबाय? आंनि फिसालानि जिउनिफ्राय पुरा गेट आउट जाखादो। नोंहा जाय सेंग्राखौ गोसोथोयो, जाय सेंग्राखौ मोजां मोनो, थांबानो जाबाय। नाथाय आंनि फिसालानि जिउनिफ्राय पुरा गेट आउट जाखादो नोङो। आं बुंदोना, सिमाङावबो फैफिननाङा। औ लैथोश्री, नों दा जायखौबा गोसोथोदोंना, एजों मा ओरैनो लाइन मारिबायल' थानो सानदों नामा? जेनेबा फैसा जानोल' सानदों नामा नोङो, हा? जायजों मोजां मोनलायो बेजोंनो थांबानो जाबाय। जोंहा आदानि जिउआव मालाबाबो फैफिननांला दे नों लैथोश्री, बुंना दोनखाबाय जों। दिगदार दं खिन्थु, नोंनि बायदि हिन्जाव नाङानो जोंफोरनो। जोंहा आदाया जेरै आलु बायसि, बाजैखौबो जों आलु बायसि नागिरना होगोन। नाथाय नोंथ' सासे दायनिसो, दायनि। दायनि लैखोनसारि। मानो बेफोरबायदि बुङो नोंसोर आंखौ? आं बुंदोंना आंहा जेबो गोरोन्थि गैया, आं रावजोंबो रायज्लाया, रावजोंबो गोसोथोलाया होननानै। आसलथे नोंसोर सोरनि खोथा लानानै सोर एरना होदों नोंसोरनो आंखौदि बेफोरबायदि बुंबाय दङ? थै लैखोनसारि हिन्जाव, बैथालि हिन्जाव, खुलुंखिनि हिन्जाव, बेफोरबायदिल' बुंबाय थायो नोङो, हा? औलै आयै, गुन्दिसो मानसियानो। बिजुलि, आयै नोंसिनिया बांद्राय जाबाय। नोंसोरो नांगौनि बारा बारा बुंबाय दङ आंखौ। खुगा दं होननानै जानला मानला बुंबाय थानाङा, मोनथिबाय? नोंसोर दिनै आंखौ सैमा बायदि बाहायदोंना, नाथाय सानसे नङा सानसे आंनियाव निमाहा बिनांगोन नोंसोरो। मानोना आंहा जेबो गोरोन्थियानो गैया। गोरोन्थि गैयाबा मानसिखौ बेफोरबायदि ओरैनो होखारहरदो नामा, हा? नोंखौथ' रामोनदा दा बिराद मोजांसो सानबाय दङमोन, नाथाय दासो मोनथिबायना? बेनोथ', मा मोनथिदों आंखौ? सोर एरना होमारदों? बुंना, मानो बुङा? जायबा मानसिया आंखौ हिंसा खालामनानै एरना होदोंना, बै मानसिखौ आं नागारा। नोंसोर नायबाय था, सानसे नङा सानसे आं नोंसोरनि मेगननि सिगाङावनो आं बिखौ हमगोन। दायनिगिरिखौ आं साजा होथारगोन, नोंसोर नायबाय था। दोन नोंनि डायलग, टिल्लुनि एक्स साला। बेहासो जोंहानि आदाखौ बमबायना लामारदों। आयु, टिल्लुनि एक्सआ। सिथा नों बिजुलि, बेयो नंखाय। आं नोंसा आदाखौ बमबायना लायाखै। नोंसा आदायासो आंखौ हाबा खालामगोन होननायखाय आं नोंसा आदाजों फैदोंमोन, मोनथिबाय? नाथाय आं मोनथियामोन दि नोंसा आदाया बेसेबां सन्देह खालामो होननानै। नङाबा आं फैनायानो थाङामोन नोंसा आदाजों। जेरै था नोङो लैखोनसारि खुलुंखिनि साला, ओंखारलां आंनि न'निफ्राय, दानो ओंखारलां। डायलग होबाय थानाङा। औलै आयै, मोगोर मोथिखि आसु दिन्थिबाय थादों बियो जोंनि सिगाङाव। बिथिंजाय जों मोनथिखाबाय, नोंनि आखल गाज्रि, सभाब गाज्रिफोरखौ जों गासिखौबो मोनथिजोबखाबाय बाजै। औ, बाजैसो बुंबावदों आं, लैथोश्री। नों हाजार जोंनि सिगाङाव मोजां दिन्थिफ्लाबाबो जों नोंनि आखलफोरखौ मोनथिजोबखाबाय, हमनो हाजोबखाबाय। थांदो, माखौ खावब्लेब्ले नायबाय थाखो? थांदो। खोनासं हिन्जाव, आं बुंदोंना, आंनि फिसालानि जिउआव मालाबाबो फैफिननांला नोङो, मोनथिबाय? ओंखारलां, गेट आउट। जागोन दे, ओंखारलांनोसै आङो। मोनसे खोथा गोसोआव लाखि, सानसे नङा सानसे नोंसोर आंनो निमाहा बिनांगोन। मानोना आंहा जेबो दायानो गैया। इसोर दङ, इसोरा नायगासिनो सानिफ्राय। नोंसोर आंखौ दिनै जेरैबायदि सैमा बायदि बाहायदों, सानसे नङा सानसेबाबो निमाहा बिथारनांगोन नोंसोरो। थां, न'सो बिमा खर'नि निमाहा बिगोन नोंनियाव जोंफोरो। दरखार नाङाखै, थैबाबो नांला। जोंहा बिहामजो लाबोगोन। रामोनदा आबाया जेरै आलु बायसि, बिहामजोखौबो बेफोरबायदिनो आलु बायसि सायख'ना लाबोगोन जोङो। हेलौ बिजुलि। आदा मा खालामदों? दङ र', हाथायथिंजाय फैदों आं। मा खालामगोन मा खालामो मोनबाय दङ, गोसोफोरखौ मोजां मोनथाराखै इसेबो। बेनोथ' आदा, बोरै मोजां मोनो दे। आंबो मिथिगौ, आंबो बुजि मोनो आदा। मोजां नंखाया बाजै आरो टिल्लुआ। माथो बुंबावनो आरो बिजुलि, दिनै जोंफोरनि सानैनि जिउआ धंस जाबाय, नोंनियाबो आंनियाबो। आं लैथोश्रीखौ बिदि होनना मोनथिबा बेखौ आं मालाबाबो हाबा खालामामोन। औलै आदा, सोर मिथिगौ दे। ओमफ्राय आदा मोनसे बाथ्रा,
लैथोस्रि बाजैया थांमारबाय। अ थांमारबाय आरोना थारैनो बियो टिलुजों थांमारबाय ना औ थांबायथ' र' थांथो दे आदा नोंनि थाखाय मोजां खैना लाबोगोन जोंहा। नाङालै लैथोस्रि नाङा आंनो नांला रावखौबो फोथायनो हाया बे जिउआव लैथोस्रिखौथ' आं बेसेबा फोथायोमोन बेखौ आं बिराद मोजां सानोमोन नङाबाथ' आं बाहेरावनो खामानि मावनो फैयामोन बेखौ नागारनानै मोजां साननासो आं फैबाय बिथिंजाय आं गैयैखाय बिसोरो रायज्लायखुमाबायसो थायो लोगो हमखुमाबायसो थायो। होमबालाय माथो आदा आरो मोनसे खोथा बे लैथोस्रिया एसेबां सैथान गावगायानो टिलुजों थांनोनो गोसोखा गावगायानो नोंनिफ्राय गोजानाव थांनो गोसोखा ओमफ्राय जोंफोरखौसो दाय हमदों आदा जेनेबा जों होखादों होननानै गावगायानो थांनोनो गोसोखा ओमफ्राय न'आवसो थांगोन होनना बुंदों बियो मोनथिगौना जेनेबा बियो दिन्थियाबो जानो हानाय माने मानसिफोरनि सिगाङाव टिलुखौ जुदि बियो गोसोथोयो मोजां मोनो होननानै आंनिबा बियो ओरैनो जेनेबा गोसोथोबाय थागोन आरो ओमफ्राय उनफोरावसो थांगोन खोमा टिलुजों दानो थांथ'वा खोमा जेब्लासिम नोंखौ हाबा खालामना होआ अब्लासिम थांनाय नङा खोमा बियो आंनिबा। नों बेफोरखौ मा बुंबाय दङ बिजुलि आं जेबो मोनथिला दे जायजों गोसोथोलायबाय थानो गोसो गोसोथोबाय थाथों जायजों थांनो गोसो थांबाय थाथों आं रावखौबो बादा होला गोसोआनो गैखालाबा आंजों गोसो थानायमोनबा बियो आं थानायनि उनावबो हौवा थानायनि उनाव रायज्लायगौमोन नामा गोसोथोगौमोन नामा। बेनोथ' आदा लैखोन सारिसो बियो ओरैनो सायावल' मोजां दिन्थिफ्लायो बियो सिं सिं गेसाव बिनि गोसोआ। आदा नुदोंना बिसोर माबायदि जोंनि जिउखौ धंस' खालाममारबाय। थांमारबायसो आरोना बियो थांमारबाय बिराद मोजां मोनदों खोमा फ्रिनो थांनो होनायखाय दे बेनि खुसिखौनो आंनि खुसि सानना लानांसिगोन। हे आदा बेफोरबायदि सानना लानाङा मा बेनि खुसिखौनो आंनि खुसि सानना लासिगोन मा बुंनाय जादों बेखौलाय बे जानला मोनला गाज्रि हिनजावनि थाखाय नों बेफोरबायदि साननांगौ नामा नोंनि थाखाय जोंहा गोदान बाजै लाबोगोन मोजां एकदम दै रोखोम। नांलालै आंनि बिजुलि दे दोनथ'नोसै आं थांसै न'आव। दे थारैनो लैथोस्रि नों थांमारबाय आरोना टिलुजों हाबा जासिगोन आरोना नोङो। बिखाया गावबाय आंहा बिखाया गावबाय थांना थानोनो गोसो गैला थैबाबो जायो आङो बेफोरबायदि दिनफोरखौ नुनोसो थांनानै दङ नामायो आङो बाराबा गावगायनि जिउखौनो फोजोबना लागोन आङो सुइसाइड खालामगोन आङो सहायनो हायामोनबा। फैबाय दे आङो रामोनदा फैबाय नोंथ' आंखौ बेसेबा गाज्रि सानगासिनो दाबो दे नोंनि थाखाय मोजां हिनजाव नायना लाबोगोन नोंसोरनो मोजाङै संसार जालायदों आं थांसै दुखु मोनदों आं जोबोद दुखु मोनदों आइया दिनै आंखौ मा सानगोन आदाया आंखौ दिनै मा सानगोन आयै नों सानसे समाव आंखौ रामोनदाजों जाम्बा होननानै हाबा जानो होआखैमोन ना आं जायाबानो जागौमोन आयै नै दिनै आंखौ रामोनदाया होखारमारबाय जाम्बामार आयै रामोनदाया जाम्बामार गावनि हिनजावखौ जुदि बियो एसेबां मोजां मोनोमोनबा एसेबां जुदि फोथायनाय दंमोनबा दिनै मानो गुबुननि बाथ्रा लानानै एसेबां बेफोरबायदि जाखो बियो मानो आंखौ गुबुननि खोथा लानानै होखारनांगौ आं मा होननानै खिन्थाहैगोन आइमोननि सिगाङाव आयै आंखौ निमाहा आयै दिनै नोंनि फिसाजोआ होखारजाबाय न'आव थांनोनो गोसो गैया आङो बे गिदिर थफ्ला थफ्लि लानानै नाथाय दा थाङाबाबो जाया अबाव थाहैनो न'आव थाङाबा रामोनदा थारैनो नों आंखौ दिनै बेफोरबायदि खालामबाय आंखौ नोङो दिनै फोथाय खेबस' खालामबाय फोथायोमोन आं नोंखौ थांसै बापरे मा एसेबां गरमलै फेनथ' होआ जोंनि रुमाव आरो दरजा खिरखिफोरखौबो फांना लाजोबना होयो खेंना लानोनो होआ बिथिंजाय गांनाय उखैनायजों थानो हाया बिथिंजाय थाम्फै एकदम थैबाबो जायो आरो बिथिंजाय आथिं सानाय आखाइ सानाय माला दि हगारगोन बे मैनास्रिया बेसे दिन साजा होबावगोन जोंफोरखौ गावखौथ' जोंफोर एसेबां साजाखौनो होआखैमोन। गबदा गरमा बोरैलै मोजां ना? जेबो मोजां नङा मैनास्रि गरमा बिराद गरम खमसे खम खिरखि दरजाथ' खुलिनो हो। दा
जाख्रबनो खोनासं बासाय होनो फेनखौ मानो बोखारना दोनखौ दि फेनखौ खमसे खम लागायना होनाय एकदम गरम मोनथारबाय आयाबा बोरै दङ बिनाथ' प्रेसारबो दङ अ फेन नांगौ नोंसोर होयोमोन आंनो फेन हा मानो बेफोरबायदि खालामबाय दङ इन्डास्ट्रि आरो हरावबो मानो मुस्रिबो सोंनो होआ बिराद थाम्फै अरो मानो इसेबो बुजिया एसेबां साजा होनो मोजां मोनदोंना नों जोंफोरखौ थाम्फै अरो आंखौ अरामोन हो आंखौ नोंसोर खम साजा होआखै गबदा आरो नोंथ' आंखौ बुथारनोबोसो नाजाबावदोंमोन आरो नोंनिया मोसौ बुथारनाय फाबानो जोबाखै बिथिंजाय मावजि बुथारनाय फाबाबो आरोथ' आंखौ साजा होनायफोराबो फाबानो जोबाखै आरो गुबुननि हिन्जाव लाइन मारिनाया बेफोर फाबाबो जोबाखै नोंनिया गोबां साजा दंबावोलै गबदा गुबुननि खस्थ'फोरखौ माने जेबो नङा आरोना नोंसोरो दा गावसोरा मोजां मोननायखाय दासो बुजि मोनदों हा खस्थ'आ मा थै बेफोरबायदि थै ना आं नोंसोरनो बिमा फिसा सानैनो फेन होगोन ना दरजा खिरखि खुलिनो होगोन ना आङो मुस्रि सोंनो होगोन ना आङो माबा मा होनो बेखौ थाम्फै बुथारनायनि थुबानो होगोन जेबो होआ आं नोंसोरनि साजाया दानो जोबथ'वा गबदा जोबथ'वा मैनास्रि चुप बिल्कुल चुप बा नोङो हिन्दीजोंसो दम होबावदों मा होनगोन आं बिसोरनि सिगाङाव आं दिनै बुंथ'वा रामोनदा मोनादि आंखौ होखारहरदों होननानै नङाबा आइमोना जोबोद दुखु मोनगोन लैथोस्रि नोङो फैया दिनैसो खावब्लिब्लि नुजाफैबाय माथो खबरबो गैया माबो गैया दिनै बोरै मोनफैमारखो नोङो आइ लैथोस्रि नोङो औ आदा औ आयै आं फैदों र' दिनै दे फैदों मोजाङानो जादों दे बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय नोंखौ आइ नोंसोरखौ गोसोखांनानै फैबाय आयै नोंसोरबो आरो थाङाना माथो बुंबावनो आरो आइ उनाव थांगोन साननानै थाङाखैमोन हारसिं फैदोंबा मा बिजामादैया न'आव फैयाखै नामा फैयाखै आयै न'आव फैयानो एबार माने सुथि गैयानो ए हा मानसियालाय जायोना जाया माथो हामग्लिजोब्बाय मोदोमखौनो फिसा नुथारबाय आङो ओंखामफोरखौलाय मोजाङै मोनजायोना मोनजाया हा जायोना जाया मोनजायो मानो मोनजाया जानो माइरंफोरा सानफ्रोमबो थाखायोना सानसेबोथ' राननाङा बिदि रानना थानाङालै आयै एसेबांबो बिदि नंद्राया ओरैनो माने बे साननैसो आंना गेस्टिक जागासिनो ओंखाम खहाबथाराखै फैनो होदोंबा नोंखौ बिजामादैया न'आव होदों आयै मा थानो होदोंना साननैसो आयै थानो होदों माने आंबो एसे गोबावैनो थागोन होननानै फैखादों नै बेनिखायनो बे गिदिर लाबोखादों आङो माने दख'ना जि सोना लाबोसोदों आं साननैसो थागोन सानदों आं आयै दे थानो हागोन दे आयै आदा साहसानो जायाखै आंहा नोंसोरनो खिन्थानो आं साननैसोनि थाखाय फैयाखै आयै आं फैथारबाय नोंजामादैया आंखौ ओरैबायदिसो खालामो ओरैबायदि सन्देह खालामो आंखौ दिनै होखारहरबाय आं बोरै खिन्थानो बोरै दे थां दख'नाया गांस्लायहैदो औ थांनि र' आयै नुदोंना फोजोंसार दाहोनाजों हाबा जानाया जाम्बा मानसिजों हाबा जानाया मोजाङै मोनजानायानो थाङा खोमा बियो ओंखामफोरखौनो टाइम बाय टाइम मोनजाया खोमा राननासो थानांगौ खोमा मालाबा नङाबा एसेबांबो हानाय नङामोनथ' मानसिया बिजामादैखौनो बिजामादै होननानैनो सानना लाया आङो दखान गिदिर थानाय मानसिफोरजों हाबा जाबाबो बेलेगमोन सासे जाम्बा दाहोनाजोंनो हाबा जादों बियो सानबाथाय दाबोसो रागा जोंनो ओंखारो आं नाथाय माथो खालामबावनो आरो आयै जानो हागौ लैथोस्रिनि खाफालाव बे रामोनदायानो लिरनाय दंखायो आरो मानो मोनजाया जानो मोनजायो दे दाथ' आरो बियो खामानि मावनो थाहैयोना खमसे खम 12-15 हाजाराथ' मोनखायो थोआ खोमाहाय न'बो लुवाखैना आंखौ थांजानो लुबैयो आं आरो लाजिनानै थाङा लाजिनायबो मोनो दुखुबो मोनो गाबनोसो ओंखारगोन आङो बिसोरनि न'आव थांबाथाय बेनिखायनो थाङा आङो दा नुदोंना मानसिया बोरै हामग्लिजोबना फैदों सानाखैमोन आं एसेबांदि हामग्लिजोबदों होननानै आं बोरै खिन्थानो आयै आंखौदि नोंजामादैमोना होखारहरबाय होननानै बोरै खिन्थानो
मोनथिबादि नोंसोरो मा सानगोन मा बुंगोन मोनथिला आरो हामनाय नुखागोन हायै बे साननैसोआ उन्दुनो ओंखाराखै ओंखाम खहाबाखै मानसिया सानसेयावनो हामो आयै सानसेयावनो हामो मोनथिला दे आयै आंहादि मा जागोन नाथाय सोर मार सोर एरना होमारदों आंनो बेखौसो नांगौ सोर बियो आंखौ मानो एसेबां मेगन सादों आंजों मा सुथुर दङ बेहा आंहाथ' रावबो सुथुरानो गैया इसोर बै सुथुरा सोर रामोनदाखौ एसेबां गाज्रि लागायना होदों आंनि फारसे बोरैबाय हमनो हाबा इसोर नायफिन आंखौ सुथुरा सोरबार आं जेन सुथुरखौ हमनो हायो आं जेन सुथुरखौ मोनथियो सोर नागारनायाव गैया आङो जायबा आंखौ बेफोरबायदि गाज्रि एरना होदों जायबा आंनि संसारखौ सिफायनो सानदों बै मानसिखौ आं नागारनायाव गैया आं लैथोस्रिसो रागा जोंबा आंबो मोजां नङा आरो रामोनदा नोंबो आंखौ सानसे नङा सानसेबाबो निमाहा बिनांगोन नों आंखौ जेरैबायदि खालामदों नों नायबाय था आं आंनि सुथुरखौ हमथारगोन जायबा आंनि एसेबां मोजां संसारखौ सिफायदोंना बै मानसिनि जिउखौबो धंस खालामगोन आं नागारनायाव गैया जोंबाय आंबो नों मा सानदों आं नोंखौ हमनो हाया हमनो हागोन आङो इसोर दङ भगबान दङ आंखौ नायफिनगोन आंखौ इसोरा नायफिनथारनांगोन मानो होनबा आंहा एसेबो दायानो गैखाया दिनै जेबो दाय गैयैयावनो नोंनि थाखाय आं दिनै बेफोरबायदि जाबाय आंनि संसारा थेर बेथेर जाबाय जायबा आंनि हौवानो एरना होदोंना बै मानसिया ओरैबायदि खुगा गाज्रि जानांगोन ना नङाबाथ' आंनि हौवाया बेफोरबायदि जेबो नङामोन आरो रामोनदा नोंबो दि सासे मानसि सोरबाया नोंखौ आंनि फारसे गाज्रियानो एरना होबा मोजाङानो एरना हो नों लानांगौ जाबाय नामा बस फुंनिफ्राय बेलासि जालायलांबाय ना मेसेज ना फन दिनैथ' बियो आंजोंनो फैनो गोनांमोन आंजोंनो खारसन फैनो गोनांमोन नाथाय मा जामारखो आं बुंदोंमोन फुङाव जुदि हराबा आंनो हरगोन होननानै नाथाय थेवब्लाबो आं फुङावबोसो नेबावदोंमोन नै दिनै बेलासि जालायलांबाय आं हरनोसै लैथोस्रि आं नोंनो फन हरनोसै जियानो जाया मानो आं हरगोन नों आंजों फैनोनो गोनांमोन फैनो गोनाङा मा जामारखो आं नेबाय थानो हाला नोंनि हौवायानो थाथों बा नोंनि बिखुनजोआनो थाथों बा आंनि लैखोनसादि एक्स हिन्जावानो थाथों आं रावखौबो खाथिर खालामा माथ्र आंनो दा नोंखौल' नांगौ आं मोनथिगौ बिसोरो नोंखौ सैमा बायदि बाहायोना आं नोंखौ सैमा बायदि बाहायनो होआ आं लाबोगोन नोंखौ आंजों नों फैनोल' रेडि जाना थाखा लैथोस्रि लायगासिनो आं नोंखौथ' बिसोरो साजासो होबाय दङ ना बुयो नोंखौ आरोथ' बे दायनि हिन्जावा सिखाव हिन्जावा लैथोस्रिनि फारसे खम गाज्रि एरना होयो ओरैनोबाबो बियो लैथोस्रिखौ इसेबो सैखाया दाथ' आरो बियो खम मोजांसो मोन्दों एरना होबाय थानो बिदानो आंनिबा बे बिजुलिनि थाखायनो बिदायाबो गाज्रि जालांबाय नङाबा रामोनदा गुमियाथ' बेसेबा दै रखमसोमोन मानसिया बे दै बायदि मानसिया लैथोस्रिखौ बोरै बुनो होनो हागौ बुनो होआ आङो आंनि सनाखौ सानसे समाव आं बिखौ धोखा होदोंमोन आंनि थाखायनो बिनि जिउआ धंस जाबाय नाथाय एबारनि खेबाव लैथोस्रिखौ धंस जानो होला आं लाबोगोन आं जागोन लैथोस्रिजों संसार आंनो नांलाबो रावखौबो आंनो लैथोस्रिखौनो नांगौ लाबोगोन आं जायखि जि बुङा मानो आंखौ आं लैथोस्रिखौनो लाबोथारगोन दागिबा आंखौ आब'मोना राय बु बा गामिनि मानसिफोरा बु राय थेवब्लाबो आं लैथोस्रिखौ लाबोगोन फन हरनोसै आं लैथोस्रि नोंखौ सना नोंखौ लायगासिनो आं सना नों रेडिल' जाना था फनखौ रिसिभ खालाम नोङो आं लायगासिनो सना नोंखौ रिसिभ खालाम रिङाथ' जाबाय दङ नुदोंना नुवाखै बियो फन फैनाय बे थिलुआलाय आरो आंखौलाय मानो फन खालामदों दिनै मा खामानि दं बिहा आंजों फाग्लासो जाबाय नामा बिबो हिन्जावखौ होखारहरनानै फाग्ला जाबाय बिबो मानसियाबा ओरैनो मा जानानै दङ आंसो मोनथिगौ बिनि सायाव आरो नों आंखौ मानो फन खालामबावदों टेनसनसो होबावनो नागिरो नामा नोंसोर आंखौ गासिबो आङो रावजोंबो रायज्लायनो गोसो गैया आरो आंजोंलाय नोंहा मा खामानि दं थिलु मा मोनमारदों बे सासे मानसिया बिबो मानसियानो फाग्लासो मानसियाबा टेनसन जाखानानै दङ लाख'नो हायाखै आंजोंलाय मा खामानि दङ जेबो खर'नि खामानि गैया मा बालि हरबाय थादों रागासो जोंनो ओंखारबाय आं बेखौबो र' रिसिभ खालामनानै दोखो रायहरनि र' रागाखौ नोंनियावनो दिहुनजोबनोसै आं मा खर'खौ खामानि ओंखारदों मा खामानि दं आंजों
मायो? लैथोश्री सना मा जाखो आं नोंखौ नेगासिनो